Dorok dudio kopno budi wimano kangke takuk dipintangi budi mania ya mano di poke do rang dapat papaden borok budi mania kikok baik kata Ketinglah sampai tapai jadi Sama-sama tapal jadi Patal pemikiran entah kelai di jatuh Langno mokol sindi tangkas ledi Main tuntun syani bagi hano tapal di Bersarau ni tinang no tapal di Yakshi yagrani boya no takiri di Ubagrano kabai poito kaidi Deshipano kashudi Deshipano kebengi Beba kebengu no shibai kubantale 5v9 Oh 5v9 Kansa 5v9 Kubaga 5v9 Salah ti pramothano keplai khelai nyai salah ti pramothano keplai khelai nyai bagrani tijung mobe edise hapang te maisa khaipi nai buba graki mai চিনি রামচন্দ্র ঘাট 12 রামচন্দ্র ঘাট তিতে এডিসি এলাকা চংমারিনো রুগৈ তিনি जों 4টা বিশিনি 8টা জায়গাও जों गोबां लुकुरक बेमालायै जों आरो मिटिं खालायखा তিনি पाइथागो म उद्धव दासपारा म उत्तर पद्मबिल अ জায়গাও जों তিনি তাও फाइसक पाइखा তিনি म पाइथा चिनि जों प्रत्येकटा बिसि प्रत्येकटा गामियाव थाङै लुकुरने मुसुकायनो हामजा गंमाखा मुसुकायनो जों सुबासु मानखा आबो जों बलायखुल माया चिनि रामचंद्र घाट सब समयनो जों जेसा सबावो जों लगिमानो चिन सिक्लारनो मा बलायो चिनि गामिनि अकल चाकरनो मा बलायो अ बुरि सिग्र गाहाय बररक अ सानजा जरा हर हियावो तिनि चिनि बुबाग्रानि अकपिरिमानो खनानानि बागै बरक फाइराय जाव चिनि कैंडिडेट जेम्स फंनिसिमी हर जरा बुरी जाओ और जों जतन बुरी लायो चिनि जत सिक्लार और टीम दङ चिनि लिडारफोर दङ वारिसफोर दङ जों खोनाबो अमतिखेनो बुरिनाय 12 तारिख पर्यन्त जों अमति खायलायनो चिनि बुबाग्रानि कगनो पिरनाय तिप्रामथानि कगनो पिरनाय चिनि बुसकांगो थांनानै लामानो जों नायतगै नाहानाय आन्द्रस मार्का बुट दुय जों बुबाग्रानि चेलेन्ज न यासागै जों कप्लाय हुनाय तिनि मुसुकते नोंसोर जतन लाखामनाय सारते कैसे अ अब चिनि नजर फाइका सालटाम रमै ब अ आमचायो तंगो अथच तोर तिप्रामथानि कैंडिडेट तिप्रामथानि एमएलए तिप्रामथानि लिडार्स तंगो ब के बाय और फाइ तंगो के बाय जुगाजुग करै ब टेप खाय नगो हात तंफायो हरकाय ब नायतु हरकाय ब गुरिबो ताय और बीजेपी नि कैंडिडेट बाय जे ब मिटिं खालायमानि अब ब निजेनो गसिबो नाहारका आबोनि बागै तिनि चिनि रामचंद्र गारनि गोबां मा सिकलारक गोबां मानसिनि TWF नि बुरि रक गोबां मानसिनि लुकुरक थांगै बनो साका नों अरम तिता खायदि नों अर नखर थानि नन बनो गु बेक नि तिनि को खायलेका आंखा खालाय ब बुजिमां खाना जे अर तिप्रा सारक साबनि बागै अर चबा खालायतं एवं बुबाग्रा जे तिप्रा सारंग न मोथांमाने जरावो और बिबिसन हायगे जे कासखाने रंग तिप्रा सारक लुकुरक नायमाया अबनो तिनि जों नुकजा खाता सारते कैसे बेनि कोग्या गोबां नुखुंगनो केसे केरें तंगु के ताबु खायता आसल सयनो साबो जों नुखा जे लुकुरक बुबाग्रा तिप्रासानि कक सानानि बागै बरंनो चंमारिवो बोसारिवो कप्लाय खायै एमएलए एमडीसी खनाका तिनि साबो गाद्दारि खायका तिप्रा साबाय साबो विश्वासघातक खायका म जत्त तिप्रा हास्तेनि लुकुरक नुखा आबनि बागै तिप्रा सारक ताबु वा थनै तंगो 12 तारिखो आबनि करा जवाब रिनानि बागै ताबो तिप्रा सारक नासिंलाय तंगो 12 तारिखो आबनि जवाब जों तिप्रा सारक दिनाय